खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिटि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि आंनि भिडिअ'आनो जादों जोंहा आब'नि थाखाय आखाइनि आसान सना बेखौ जोङो बानायनो थांनो नागिरदों आरो जोंहानि बाजैजों आंजों। आंनि भिडिअ'खौ जायफोरा नायनो मोजां मोनो अननानै जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। नै बे नुनाया जोंनि गामिनि गोथैबारि आरो बेयावहाय मानसिखौ थैदोंब्ला बेयावनो फबनाय जायो। बेनो जोंनि गामिनि मांखरसालि आरो। नै दा जोङो बे सनारिनियाव आसान बानायनो थाखाय मोनफैबाय आरो। आङो बे सनारिनियाव मोनहैनाय समाव एसेबां गोलावै भिडिअ लाबाय थानो हायासै आरो जखाफोरखौ होनो गोनां जाबाय नालाय, ओंखायनो आङो बेयाव सनारिनियाव थांनानै मोजाङै गोलावै भिडिअफोर लानानै देखायबाय थानो हायासै आरो नोंथांमोननो। ओमफ्राय जोङो आखाइनि जखाफोरखौ होखांनानै जोङो न'थिंजाय थांफिनगासिनो आरो। जों बारा गोबावबो खालामाखै बेयाव। जों एसे थाबनो जखाखौबो होनानै थाबैनो ओंखारबोनाय जाबाय आरो जों बेनिफ्राय। आरो बारा गोबाव थाबाबो मोनागोन नालाय, ओंखायनो एसे थाबैनो जोङो फैनाय जाबाय आरो बेनिफ्राय। जोङो फैयै बे गामि खाथिनि दखानाव जोङो पक'रा जानो होननानै बाजैजों जों हाबबाय आरो। बेयाव बानायनाया जाथ'वाखैमोन आरो बेनिखायनो जोङो बाजैजों आंजों जोङो दखानाव जिरायनानै जोङो नेबाय थाबाय आरो।